जाबाय नालाय हरावथ' उन्दुखायो गासिबो Hello everyone, Khulumbai. Welcome back to my YouTube channel DSBVLOG. Gwbawनि unaw आं दिनै vlog लाबोदों बानायदों. So guys, बे आङो भारा लायनो बायना लाबाय आरोना बेखौ आं बेयाव थायो दाना मालदार जाबायना आङो YouTubeनि फैसा मोननायदो ओमफ्राय गेटखौबो कालार बेलेग फोनफिननांसिगोन दा पुराना जाबाय थ' नोंथांमोना गरायसर फैनानै आं लकेसनखौ हरगोन मालाबा फैनोबा बेनो आंनिया न'आ बाय आरोना जेने थेने गाइस नंमारगौ हसा मिसा बुङाखै आङो आइयाव थाइजौ खावो दे थ' गाइस जोङो माने दा सानजौफुंनि माने ओंखाम जायालै ओंखाम उखै सोदो ओमफ्राय मा जागोन मा मागोन जादों ओंखायनोथ' जों दायो सकआव थांनानै माबा लायनो थांनि माबा माबि आटा मैदा बेफोरखौनो बानायना जानो आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेहा गोबावनि उनाव ब्लग बानायदों आं थिंसो माने बानायबाबो इडिटखौनो बानाया ओमफ्राय इसानो दानफिनलांजोबो हमने ये ले लिया है इधर सिंगरा है समोसा और किसम बाजार और आलू प्याज डाली आटा मैदा तो गाइस आज जाके बहुत दिनों के बाद आज धूप दिया है इसलिए हम मालपुआ बना के खाएंगे अभी मानसी की जरूर ब्लॉग बनाने लगी ये देखो अभी हम लोग आटे को प्याज हमने लगाकर इधर फ्राई कर रहा है इसको फ्राई करेंगे ये है हमारा पकोड़ा टिंग टिंग ये कलर क्यों नहीं आ रहा है रे मतलब धूप बहुत है ना इसलिए ऐसा हो रहा है अभी देखो कलर आएगा ये वाव और इधर हम चाय बना रहे हैं अभी और ये आम को एक बार खा के देखते हैं चलो Bigas ta luga bigas ta luga हाय दो luga गाइस अभी हम लोग मैंगो खाएंगे तो गाइस दायो जोङो थाइजौ जालायनोसै आरोना नै दहाय खाना लाना फैदोंमोन ओमफ्राय बिफांखौनो सेफायना फैखादों जोङो पागल हुआ मैं गन्थंफ्रा माबा मेवसोदो तो अभी हम आ गए हैं ऊपर माथि जगोन बा नैथि जगोन दे तो दोस्तों लोगोफोर दा जानोसै नै बे जाबाय बयलार ओमफ्राय नैबे साननिनो ओंखाम गोजां ओमफ्राय दालि ओमफ्राय आंनियाव इदिनो इखौनो जानांगौ सुन नैबे दालि बाथोन आरोना देबाय नैबे पटल ओमफ्राय पटल फ्राय नै रानना थाबोदोंमोन ओंखायनो राननायखाय एवबाय आरोना रानबा ओमफ्राय सेवलांगोन ना ओमफ्राय नै बेदरा जानोसै गुफुरनो माबा जुबदों मोननानै पाकाया गुफुर हियाबो गुफुर मदाय गोदै तो गाइस माने ब्लगाव जाथारबायना आङो ब्लग लाबोया ओंखायनो दिनै एसे फिसा भिडिअ बानायनानै इखौनो आं जरायलाबायनोसै ओमफ्राय दिनै थाइजौ खावनो थांना थाइजौ थानायाव बायना फैबाय ओमफ्राय आब'निफ्राय फैसा बिहरनानै बयलारखौ जाबाय आरो बायनानै आं बेदर आलु होदों मिन्थियाखै फिसा आलु आना
बेहा दै जादों आंबो बा ओंखायनो आङो हाथाइदो अरखायाखै बाय बायल' होननानै ग्लब ग्लब मन'खादों मन'नो हाया बिदि आं खादा हाथाइ होगोन आं बिदि जायो आङो मोनसे बायबाबा आं बिसनायावसो गोलैना थानांसिगोन खामु गैया जाला मोदै साजोब्बायमोन ओंखाम जाबायदिनो दं दालि बायना सं उदै जाबाय आरो बिसनायाव गोलैखाना थाखायो ओमफ्य संना जानो हागोन आरो संना जानो जेरै तेन संसिगोन तेन उपाय गैया नालाय मेरेजों सयथायाव जादो साननानै दिनै माबा जाना खायसे बारा बुंदों दा मेरे चुप गाइस माने बयलार नङा बयलारनि आइटेम खर'आव साबसिटि बेखौसो लानानै फैदों मैयाल'सो जादोंना बयलार ओंखायनो माबा कलेजाव दं फायदों जाबाय ड्रेसा एवनांगौ ड्रेसा मोलाय नो जों लायना थाबाय थायो जों ज' बुंनो हरो दे आं दा खालि खामखादोंबानो जायो रुमखौ फैयावनो बुंनाय आं बुंनांगौ आब'आनो गले जुबलेरासो थाखार गले जुबले मासुगानो गोनां मोना गले जुबले जाजा माथो जुनाव जालायसिगोन दा जुनाव जानो बेयाव थाबासो मोजां जासिगोन गाइस जाखांबाय ओंखाम जाखांबाय जाखांनानै दसे जिरायनानै ओमफ्राय उन्दुनोसै आरो ना माथो खालामबाय थानो हर जाबाय नालाय हरावथ' उन्दुखायो गासिबो बे आंनि गोरोन्थि नङा ओंखारलाङो मालाबा बिदिनो आंनाल' नङा गासिनावबो ओंखारो थ' बेफोरखौ दोनथ'नानै थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ माने मोजां आङो होनो मोनाखै थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालामनांगौ मोनसे ओमफ्राय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दासिमबो खालामनानै ला आरोना गाइस माने मा होननायदोंमोन आङो भिडिअफोरखौ मोजाङै बानायनो मोनाखै गाइस ओंखायनो जेबो कन्टेन्टखौनो मोना जादों थ' गाइस बाय बाय